बे ओंखामखौबो बोरै संबावनो आङो गेसबो गैया फारसेथिं बनबो गैया अखायाबो गारथारला। ओइ बिमा मा सुनि सैमा फाग्ला अरदावनाय जानायनि टाइम जानायखाय दासो थमब्लेट मोनजाफैबाय। न'आव बन नांगौ ना मा नांगौ जेबो सेथन गैया। न'खरनि फारसे जेबोखौनो सानला। हारे यार बिदि नङालै बिमा आंलाय बेखौनो मोनबाय सानदोंमोन। बन गैयाबा फुङावनो खोन्थाबानो जायोना आं माबा मोनसे खालामगौमोन। मोनबेसे सानदों दाउला ओइ नै जाफै। बन गैयाबा माजों संनांगौ आंलाय सैमा आइथिं बायदि बेरायबाय थागोन न' दसेबो थाथेरा। दे ओइथिं दांग्रिसेसो नागिरना लायनां। दा बन नागिरहैनाया हासुदैखौ लोंसोना थाहै नोङो। दे लोङा अखायाबो गारनो रोंथारलाब्रा दसेनो गारो दसेनो हाफिनो। बेबायदिजोंलाय बोरै जानांगौब्रा खामानिबो मावनो मोना फैसाबो गैयिजों जारलासो जासिगोनलै हिनजावजोंसो रायजाबाय थायो आंहा। बे अख्राङाव एसेबां अखा दंथारोना बे एसेबां गबोबाबो जोबनो रोङा। बे हिनजावखौबो हिनजाव बिराद रागा जोङो आं रायख्रुलाबाय थायो माब्लाबा गाथबनानैसो दोनगोनलां। है जायखिजाया बनखौनो दांग्रिसेसो नागिरना लांसैलां। दा थांबाथाय हाबसे लांफाखानांसिगोन मेंनायजों सेब लोंहैनांसिगोन नङाबा जानाय नङा। दा फाग्लियासो माबाफोर बुंबावगोन नामा आंखौ माबाफोर बुंनांगौबा बेखौ गाथबनानै दोनगोनलां दिनैबा।